एवरीवान खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान मोनसे आपडेट भिडिअआवहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदानै फैनो गोनां मोनसे आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ जोङो माब्ला आरो बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर लेहार फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। बे मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय मा होननानै। ओमफ्राय लोगोफोर बे मा होननानै आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों HWNNNWI बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मा होननानै आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअजों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअजों गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे जेनिफार दैमारि बिथांखौ। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मा होननानै आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ जोङो माब्ला नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ मेघालयावहाय सोलिगासिनो दंमोन। दायो जोब्बायानो जानांगौ लोगोफोर। लोगोफोर लेहार फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दाराव फैनो गोनां लिंसार बसुमतारी बिथांनि मा होननानै बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।